लोगोफोर लोगो मोननाय जादों आरोना नै बेयावबो दङ ओमफ्राय बिथाङाबो इउटुब चेनेलनि बिगोमा आरोना ओमफ्राय दा ओरैहाय जोंनि मेन दङ आरोना नै बिथाङाखौ दिनै फार्स्ट लोगो मोननाय जादों बहुद गोबावसैमोन ओमफ्राय दा बिथांनि चेनेलफोराव नाय बिराद मोजां नुनो मोनगोन राय सिबायनाय नुनो मोनगोन आरोना ओमफ्राय दा बेजों लोगोसे जोंहा ब्र दंनाय इंलिशमेन बिराद मोजां मोनो आङो ओमफ्राय लोगोसे सिस्टार दङ नै खाथियाव बिथांनिबो इउटुब चेनेल दं ओमफ्राय मा नाममोनलाय औ सुप्रिया नार्जारि चेनेलाव थांनानै बयबो सार्च खालामनानै नायहैनो हागोन बिराद मोजां होयो आरो माखासे गोदान आरोना ओमफ्राय दा आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलनि जेसेबांनाखि फेमिलि नोंथांमोन सुप्रिया मा होनोमोनलाय नार्जारि एसे सुप्रिया नार्जारि इउटुब चेनेलखौ नोंथांमोना सार्च खालामना नायनो हागोन ओमफ्राय लोगोसे खाथियाव थानाय गाथाखौ खेबसे थां थुना होब्लानो जाबाय आरोना ओमफ्राय दा ब्र'आथ' डेन्जार नै जोंना इंलिश मेकार होननानै बुंजायो डेन्जार आरो आं नायनानै मिनिबाय थायो बिथांनि माखासे रिल्स भिडिअफोरखौ आरोना ओमफ्राय दा Thank you so much. ओमफ्राय For watching my video, subscribing my channel. अके ओमफ्राय दा ओरैजाय लोगोसे रेस्टुरेन्ट गोदान दं आरोना नै मा होनो बिदिखौ जाग्रा लोंग्रा आरोना ओमफ्राय सोरबाफ्रा पकेटआव फैसा गैयाब्लाबो गुगोल पे खालामनो हागोन नै लोगोआव दंखायो नै ओमफ्राय सावग्राया फंबाया नै बेनो आरोना बिराद मोजां सावो नै बिराद मोजां सावगारो आरोना नै खायद' बानायदों नै ओमफ्राय बेबायदिनो ओमफ्राय ओरैहाय थान्दा माबा माबिबो मोनलोंगोन आरोना नै बेवहायबो दङ ओमफ्राय नै बाजैमोना बानायगासिनो आरोना नै मा होनो बेखौ आलु चप ओमफ्राय लोगोसे आनै दङ नै आनै दंना मा जायोमोनलाय आंबा ओमफ्राय बहाय नै मेचिनबो दं आरोना